खुलुमबाय बडलेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय चिरांनि बिजनी जिल्ला गेलेमु गौथुमनि बानजायनायाव खुंनाय इंटर डिस्ट्रिक्ट सुपार डिविजन आरो ए डिविजन फुटबल सकार लीग 2025 नि फाइनाल गेलेनाया जाफुंसारै जोबलांबाय। बिजनी साइथेनगुरियाव खुंजानाय बिबुंगोरा रुंसारि बाबुराम बसुमतारीनि गोसोखांथियाव ए डिविजन लीग गेलेनाय आरो सिलबारि अनजालि क्लाबनि हेफाजाबाव खुंजानाय पदमश्री मंगलसिं हाज'वारिनि अनसुलि बिसि रुंसारि बिदेश्वरी हाज'वारिनि गोसोखांथियाव सुपार डिविजन लीग गेलेनायाव बिजनी ओनसोलनि गुबुन गुबुन गामि आरो क्लाबफोरनिफ्राय बाहागो लादोंमोन। सुपार डिविजन लीग गेलेनायाव गासै मोन 8 हानजा आरो ए डिविजन लीग गेलेनायाव गासै मोन 56 हानजाफोरा बाहागो लादोंमोन। जोबथा एबा फाइनाल गेलेनायाव ए डिविजनाव दरेरे क्लाबा सट' मनाक'सा आरो जौवेनसा क्लाब 3 नं हायनारिनि गेजेराव जादोंमोन। गुबुन फारसेथिं सुपार डिविजन लीग गेलेनायनि जोबथा एबा फाइनाल गेलेनाया मानास्री इउथ क्लाब आरो फेरेंगा क्लाब बिजनीनि गेजेराव जादोंमोन। फाइनाल गेलेनायाव ए डिविजनाव हायनारि क्लाबा टाइ ब्रेकारनि गेजेरजों दरेरे क्लाबखौ फेजेनना चेम्पियन जानो हायो आरो सुपार डिविजन हानजानिफ्राय मानासी इउथ क्लाबा फेरेंगा क्लाब बिजनीखौ 2-0 गलनि फारागथियाव फेजेनना चेम्पियन जानो हायो। चेम्पियन आरो रानार्स आप हानजानो आफादनिफ्राय गंसे ट्रफिजों लोगोसे इसे बिबांनि रांबो गथायनाय जायो। थासारिया बिदिनो गाज्रि नङा, मोजाङैनो बारलांदों। अर्थात एफा एनै बहाबा माबा मोनसे फिसा फिसौ गोरोन्थि जालांदों। फिसा फिसौ एखनब्ला बिदिनो गेलेग्रा आरो जोंनि अर्गानाइजेशननि गेजेराव माबा मोनसे जादों, बे जेबो जायाखै। अल्टारनेटिभ मोजाङैनो जालांबाय, दा जोब्बाय। जोंना ए डिभिजनाव दंना दिनैनि खेला जाहैबाय जौवेनसा क्लाब 2 नं हायनारि 3 नं हायनारि आरो बेनि हेंथायै गेलेदोंमोन ददेरे क्लाब सट' मनाक'सा। बिथांमोना जौवेनसा क्लाबा टाइब्रेकाराव 4-3 गलाव देरहाबाय आरो सुपार डिभिजनाव दंमोन लेट बिदेश्वरी हाज'वारि वाइफ अफ पदमश्री मंगलसिं हाज'वारि, बे खेलाखौ गेलेदोंमोन। फेरेंगा क्लाब भार्सेस मानास्री इउथ क्लाब। मानास्री इउथ क्लाबा खेलायावनो 2 गल देरहाबाय। दा बान्था राननाय हाबाफारि दङ। बे बान्था राननाय हाबाफारियाव जोंहा गोबां बिजनी ओनसोलनि गोरों गासैबो एबसु, बड' साहित्य सभा, ट्राइबेल संघ, पार्टीनि BPF, UPPL, जों खुनु पार्टी बासियालासिनो गासैबो ज' जानानै जोंनि बे बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट एस'सिएशननि जिथु इन्टार क्लाब लीग बयबो सापर्ट खालामदों। सुपार डिभिजनाव ओरैनो फर्मेलि 15,000 चेम्पियन, रानार्स आप 10,000। ए डिभिजनाव 10,000 चेम्पियन, रानार्स आप अनलि 7,000। जोंनियाव उद्देश्यआ बेनो, जोङो आगोल बोसोरफ्राव जोङो बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट एस'सिएशनाव खेलाखौ खुङोमोन। देग्लाय जोङो बे इयुन जेनेरेसनखौ सिन्था खालामनानै साननानै जोङो गामि सिङाव लाबोनाय जादों, जाहाथे इयुन जेनेरेसना माने बयबो ओंखारबोयो। बे सिन्था खालामनानै जोङो दिनै गामि सिङाव बे खेलाखौ लाबोनाय जादों।